पुलिसफ्रा आदाखौ गावथारनानै लांबाय आयै। आयै फिसा ओरैनो नै जों दा कर्टआव फैदों। कर्टआव ना? कर्टआव सालमारियाव। औ ओमफ्राय नामखौ खिथागोन नामा फंबाय? आंनि नामा आफादाव बिलाफा, ओमफ्राय ओरैनोथ' नामा लैथो ब्रह्म आरो। औ लैथो माने आफादाव मा लादों होनदों? लाफा, बिलाफा। बिलाफा मा जायगानि मोनथाय फंबाया? आं माबानि थालिगाव, चिरां थालिगावनि। औ ओमफ्राय खै बोसोर जाखो फंबाया दा थानाया जेलाव? जेलावथ' 8 बोसोर रानिं जागासिनो दं दा। औ होमबा दिनै थारिख दंमोन आरो ना? थारिख दंमोन। औ ओमफ्राय दा नैबेखौ सोंहरनि फंबाय, दाथ' गोदान बोसोर फैबाय। गोदान बोसोर फैनायाव नोंसोर दा बायह्रायाव माने बे रंजा बाजा उन्दै समावथ' नोंसोरो आफादाव हाबै समाव आफादाव थानाय समावबोथ' माने बर'फोरनि रंजा बाजाखौ नोंसोरो हाग्रा बंग्रा थादोंबाबोथ' फालिबोदों नङा होमबा? फालिबोदों। औ बेफोरखौ नोंसोरो माबायदि दा गोसोखांहरदों फंबाय? दाथ' जों बहुद गोबां आफस'स जाबाय आरो। औ सिगांनि जों थाबोनाय, इन्टारेस्ट खालामबोनाय, लोगोफोरजों गेलेबोनाय, बेफोरबायदि पिकनिक जानाय, बेबायदि जोंहा अयभास दंमोन लोगोफोरजों। दा बेफोरखौ जोबोर गोसोखाङो आरो, बेखौ गोसोखांनानै दुखु मोनो आरो। होमब्लाबो जों दा जेबो साना आरो। दा जों जेल सिङावनिफ्राय जानानै जों माखासे खोथा बुंहरनो नागिरदों आरो रायजो राजानि थाखाय, गोदान बोसोरनि थाखाय। जों गासै जोबथेसालियाव थानाय एनडिबिफोरनिफ्राय जानानै गोदान बोसोरनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजा, बिब' बिनानाव बयखौबो गोजोन हामलायथि हरो आरो जों। आरो अननाय हरनाय जाबाय आरो रायजो राजाखौ बेफोरनि थाखाय गोजोन्थों आरो। बिटिआरनि बाहेरानि रायजो राजाफोरनिसिमबो आरो ना? बयनिबो थाखाय हरनाय जाबाय आरो। जोंथ' जेलाव थानाय माथो खालामनो हागौ, बेखिनि खोथाखौल' बुंनो हासिगोन जोङो। माबा दा बाराव थानांब्ला बयजोंबो मोजां गाज्रि बयजोंबो माबानो हागौमोन, कमेन्ट खालामलायनो हागौमोन। जों मबाइलबो लानो मोना, माबो लानो मोना। ओमफ्राय दा नैबे दा फन हरनाया दा सोरनिफ्राय बिथ'नानै हरदों नामा फंबाय? जोंथ' नै माबानिफ्रायसो, थारमाने सासेनि न'नि मानसि फैदोंथ'। दामा बिनिजों रायज्लायदों आरो। बेनो आरो। ओमफ्राय दाथ' जेनेबा बेखौ रेकर्ड खालामबाय नालाय, ओमफ्राय दा हगारनानै जों होसिगोन नालाय, बेयावथ' जेबो उसुबिदा गैया दा फंबाय ना? बेयावथ' उसुबिदा गैया आरो जों रावखौबो जेबो बुङाखै। जों रायजो राजाफोरखौसो जों हामलायथि हरदों, गोजोन हामलायथि हरदों। जों जेल सिङाव थानाय उन्दैफोरनि जानानै जों बेयाव रावखौबो गाज्रि बुङाखै, होनो हायो बेफोर खोथाखौ। ओमफ्राय पुलिसफ्रा आदाखौ गावथारनानै लांबाय आयै। आयै फिसा आदाखौ लांबाय आयै, पुलिसफ्रा गावथारनानै आदाखौ लांबाय आयै, पुलिसफ्रा गावथारनानै नामफोरखौ मिथिजोबा आरो आङो। बिदिनो सिला सारमोन फैदों, दमनि सारमोन फैदों, बिदिनो गोबां बायदिनो दं आरो आफादनि गोजा फैदों। जों फैनायखौबो जों जोबोद मोजां मोनदों। फैदोंबाबो थारमाने जोंखौ जेबो होआबाबो, जेबो माबायाबाबो जों जेबो सानामोन। खिन्थु फैनायखौनो जों बिराद गोजोननाय मोनदों आरो। थारमाने जों जेलाव थानायावबो थारमाने जोंखौ रावबो नायफैयाबा, बर' हारिनिफ्राय खुनु आफाद दल संगठन रावबो नायफैयाबा, आरो जोंहा असे गावनि आफाद दङ, बेजोंबो जों रावजोंबो नायफैजायाबा जोंहा जेरावबो बिराद लासिं सिं जायो। मानो होनोबा जेराव गोबां टाइपनि मानसि फैयो बेहाय, गिदिर गिदिर अफिसारफोर, गिदिर गिदिर माबाफोर एमएलए, मिनिस्टार सिन्थायनि जेलाव थारमाने जेल जानानै थांनाय बा जेल थाफैनांनाय मानसि दं, बिसोरबो थारमाने जोंखौ नेग्लेक्ट खालामो आरो। ओमफ्राय आरो जेल अथ'रिटियाबो जोंखौ थारमाने एसे दस्रा नोजोर जायो आरो ना। थारमाने इसिबां गिदिर आफादनि केडारफोर दं, इसिबां गोबां दं, रावबो लिडारफोर नायफैयानानै जोंहा एसे थारमाने उसुबिदा जायो आरो। लिडारफ्रा माबा जेल अथ'रिटिया बिदि सिस्टेम नोजोर होयोना। बेखायनो जों फैनायखौ बिराद मोजां मोनदों आरो। माबाफोर होनाय होयि खोथाखौथ' बे जेबो सानाखै जोङो, होबाबो होआबाबो जेबो सानाखै। खिन्थु जों फैनायखौनो बिराद गोजोननाय मोनदों आरो। दा बिनिखायनो बे सारमोनखौबो जोङो गोजोननाय हरो। दा मालाबा समाव प्रमद बर'आ ओरैनो फैफेरदों नामा फंबाय जेलाव? बेथ' फैयाखै।
औ इनिफ्राय लोगोसे एक्स एन डि बिनि माबा गबिन्दआनो जा फेरेंगायानो जा सोरबा सावरायनायानो जा बिसोर फैदों नामा फंबाय मालाबाफोर? जायखियाथ' फेरेंगायाथ' जोंखौ लोगो लाफैयाखै खिन्थु सावरायग्रा लाफैदों आरो बे दाख्लै फैनायावनो ज' फैफादों बेहाय। औ बेनो आरो। औ बाखिथ' बिदि ओमफ्राय दाख्लै खनसे ओरैनो दिपेन बर' फैदों आरो बिथाङा ओरैनो फैदों आरो खिन्थु बिनि फैनायाथ' मा होनबावनो ओरैनो खबर लाहैदों फोथायजायै आरो ओरैनो फोथायजायै खोथासो होनदों आरो बिसोर बुंलांला जोंखौ गोजोन होनो साननानै बुंदों खोमा खिन्थु बे जेबायदि राव बुंदों जों बेयाव गोजोननाय गैया आरो जों फोथायनायबो गैया। थारमाने ओमफ्राय फंबाय दाथ' नोंसोरो एसे बुरजा दङ ओमफ्राय दा नोंसोरो बेहाय माने सोरबाया मालाबा समाव ओरैनो सिन्था भाबना थायोब्ला नोंसोरो बिदिनो ज' माने सोरबा आफादनि सिनियर जुनियर माने गासिबो सोरबा दैदेनगिरिबाबो दं नालाय बेहाय नोंसोर मोजां गाज्रि सावरायलायनाय जायोना फंबाय सम सम? सावरायनायाथ' जानाया जायो सम समनो। बिदिनो ओमफ्राय माथो खालामनो जों सावरायबाबो जेबो खामानि होआ जों बुंनो माखासे खोथा बुंनो साननाय समावबो सिगांबो लिडारफ्रा फैयाखै जों बेफोरखौसो दुखुमोन आरो थारमाने रायज्लायनानै लाब गैया नालाय जोंनिफ्राय जोंनि बुंनायखौनो थारमाने खोनासंखायाबा जों जेल जानाय होननानै जोंखौ जेबो गुबुनखौनो दोना खिन्थु माखासे बुस्थुआ जोंजों रायलायोबा मोजां आरो जों माखासे थारमाने क्राइमनि सोमोन्दै ल'नि सोमोन्दै जों एसेबाबो मिथियो नालाय दा बेफोरखौ सोंनानै लाफैजानो जों लुगैयोमोन आरो दा ओमफ्राय बेखायनो जेलाव जों जेबो रायलायनो नागिरा बेफोरखौ ओरैनो थारमाने बिदिनो माला मा जागोन बेफोरखौल' जों बाहेरानि सिन्था लानानै माबा खोथाफोरखौनो लानानै जों सावरायबाय थायो आरो बेनो आरो बाहेरायाव मा जादों माबायदि सोलिदों बेफोरखौ जों सावरायो आरो बेनो आरो जों गनाय खामानिखौथ' जों खालामनो हाया नालाय जेल सिङाव जोबथेसालियाव थानाय बे आरो ओमफ्राय दा नोंसोर जेल सिङाव थानानै ओरैनो बांसिनै मा खालामनानै थायो नोंसोर फंबाय? ओरैनोथ' केराम गेलेयो ओमफ्राय सोरबाबा बिदिनो सिगांबो भलि बिराद गेलेयोमोन खिन्थु दा गोसोआनो बायजोब्बाय रावबो गेलेला सिगां थारमाने ओरैबायदि मानसि जायोमोन टिमानो 6था गाहाम जायोमोन आरो थारमाने ओरै बे जेनेबा बे देरहानाय गेलेनाय बायदि चेलेन्ज खालामनाय बायदि गेलेयोमोन आरो ओमफ्राय दा ओरैबायदि माबा जाबाय गोसो बायजोब्बाय मानसिया रावबो गोसो गैला आरो भलि गेलेनायाव बेडमिन्टनबो गेलेयोमोन बेडमिन्टन गेलेनाय होन भलि गेलेनाय होन थारमाने बे जेल सिङावबो कम्पिटिसनाव जोंनि आफादनि मानसियानो देरहाजोबोमोन आरो जोंजों नेसनेल प्लेयारफ्राबो जोंजों भलिबलबो गेलेफैदों बारनिफ्राय नेसनेल प्लेयारफोर बिसोरबो जोंजों नारा नाथासो देरहालांनाय बिसोरनो खनथाम देरहायोबा जों खननै देरहायो बेबायदि आरो भलियाव आरो ना भलियाव जों बेबायदि इन्टारेस्ट लानानै गेलेयोमोन आरो दा दिनै जोङो माखासे लिडारफोरनि गोसो गैयि जेबो माबा गैयियाव नुनानै थारमाने जों गोसोआ बायबाय आरो दा बेफोरावबो गैला गेलेनाय मानायफ्राव आरो ओरैनो केरामल' गेलेलायो चेस गेलेयो बेल' आरो बेबायदि जालांबाय आरो माखासे मानसिफ्राथ' माइन्दआबो एसे बोरैबा जालांबावबायसो सोरखौबा बेबायदिनो गोब्रामलाबायग्रा बखिलाबायग्रा जालांबाय मा दुखु दाहा सिन्थाफोर दं थारमाने गोबां न'खरनि फिसा दं थारमाने न'खराव बुहुद दुखुथिया आरो बेफोरबायदि न'खरनिबो दङ माखासे सोरबाबा बोसोराव बोसोरनैयाव खनसेबो फैजायै दं बेफोरबायदि गोबां दुखुथिया दं नालाय बेफोर आरो थारमाने बेफोर खोथाफोरखौबो जों फोरमायहरनो सानो रावबो फोरमायहरना दिनै नोंथाङा रायलायहरनानै मोजां मोनदों जे जों एसेबाबो फोरमायहरनो हादों नोंथांनि थ्रुयै जोंनि खोथाखौ एसे माबानो फोरमायनो हागोन रायजो राजानो पुलिसफ्रा आदाखौ गावथारनानै लांबाय आयै सोरबाफोर बेबायदि माखासे बे जाहाथा बखिलाबायग्रा माग्रा बेफोरनि सायाव माने डक्टरा बेबस्था दंना गैया डक्टरफोरनि? बेहायथ' थारमाने जोंनिफ्राय जेलनिफ्राय जुदि माबा देखायनोबा GMC लाङो आरो GMCआ जाहैबाय इसेबां बेबायदि माबा गैया आरो बेबायदि आरो ओमफ्राय दा नोंसोरो थारमाने बखिलाबायग्रा माने ओरैबायदि माने गाव मा बुंदों मा मादों सोरबा मालाबा गाव थान मोनस्लाबै बेबायदि हदाव हदाव खोथा बुङो आरो बेबायदि दङ आरो सानैसो बेबायदि आरो बिदि फाग्ला माने फाग्ला बायदि देखायबाय थानाय बायदि नङा आरो मालाबा हथात गोदाव सोराव खोथा बुङो आरो सानस्लाबनो हायो आरो थारमाने नों आं खोनाग्राया थारमाने जेबो बुजिनाय नङा आरो मा बुंनाय जाखो बेलाय दा बुजियिफ्रा थारमाने मिथियिफ्रा बुनोसो लुगैलायलांगोन आरो बेबायदि आरो ओमफ्राय जोंथ' जों मिथिलांबायना जेलाव थानाय बेफोरबायदि थानानै जालांबाय माबाय बेफोरखौ जों बुजिनो हायोना दा जोबथारनायाव फंबाय आं नोंनाव मोनसे सोङो आरो नोंसोरो जोबथेसालियाव थाग्राफ्रा मालाबाफोर बर' डक्टरफ्रा फैनानै देहानि
देहानि थाखाय ओमफ्राय जेनेबा एसे डक्टर सोरबाबा थांनानै बर' डक्टरा थांनानै जुदि चेकआप खालायनायखौ हास्थायो नामा नोंसोर फंबाय? जोंथ' हास्थायो थारमाने गोबां धरननिबो जों माबा जानानै दङ सोरबा हान्थु सानाय सिं सानाय गोबांबो दङ बेबायदि दा मालायखौ मा बुंनो आंनानो हान्थुआ थारमाने बेबायदि मोननै साइडआवबो बेबायदिनो मोनायाव सानानै उन्दुनो हाया जेरै उन्दुनांगौ बेबायदि सिदा उन्दुनांगौ खायलें खुइलेंखौनो खालामनो हाया बेबायदि अबस्थायाव दं आं दिनै थारमाने ट्रिटमेन्टआव आं थांबाय जिएमसिआव थांबाय खिन्थु जेबो मोनाखै माबा खालामनायाव चेकआप खालामनायाव एक्सरे खालामनायाव ओमफ्राय जेबो मोनाबा माथो खालामबावनो बेबायदिनो थानांबाय दा बायदि आं खस्थ' मोनगासिनो दं आरो आं बायदि खस्थ' मोननाय बेयावबो गोबां दं आरो अनेक धरननि आरो ओमफ्राय दा डक्टरफ्रा माने जेसेबां नायनांगौ माने बेबायदि फेसिलिटि गैया आरो जेनेबा ना गैया जेबो ओरैनो नायगोन आरो हरगोन बेल' आरो सोरनोबा मुलि हरलाबायबाय सोरनोबा मुलि गैया बेबायदिनो आरो डाक्टार हिसाबै देखायनाय डाक्टारफ्राथ' मुलि हरखागोन बेनो जाबाबो जायाबाबो बेबायदि आरो बेबायदि धरननि गोबां दङ आरो फिसा फिसौ बेमार जानाय मानाय आरो दाथ' बे सोरबा जोबथेसालियाव थाग्राफोरनिया सोरबा फेमिलि दङ होनना बुंदों दा फंबायनाव फेमिलि दं नामा? आंना फेमिलिया ओरैबायदिमोन सिगां थारमाने जोङो आंना गोसथोनाय दंमोनथ' गार्लफ्रेन्ड बे आं हाग्रायाव थानाय समाव थारमाने आंनि गार्लफ्रेन्डआ दस्राखौ गोसो जानो गिनानै थारमाने बे आंखौ मन्दिराव रेजिस्टार मन्दिर उल्थाफानियाव आरो रेजिस्टार मन्दिर बेहाय थारमाने हाबा जानायनि जों सार्टिफिकेट लादों आरो गारलायनो हालायैनि थाखाय ओमफ्राय दिनै 3 बोसोरनि बारा जाबाय बे हिन्जावआ दा नागारबाय आरो क'क्राझाराव दा गोदाव सोराव जायजों मेजोंनो बेरायलाबायग्रा मालाबायग्रा बेफोरबायदिसो जाबाय आरो दा बेफोरखौ गावबो नागारबाय होनखादों आंखौ आंबो दा दिनै नागारबाय बिदियाव फैबाय आरो खिन्थु फार्स्ट टाइमाव फैबाय थादोंमोन जेलाव बियो 4 बोसोरसो 4 बोसोरसो जेलाव फैबाय थादों कर्टआवबो फैबाय थादोंमोन आरो बेहा थारमाने न'खरनिफ्राय बेसेबां हरनो हायामोन जोंनि न'खरनिफ्रायबो बिदिनो फरायनाय मानायखौ हरदोंमोन आरो MSc फरायदोंमोन बियो ओमफ्राय दा आं जेलाव हाबनानै बिनि केरेक्टारा थारमाने गाज्रि जालांदों आरो सिन्था भाबना जाबाय आरो सिन्था भाबना गाज्रि जालांदों माने बिदिनो बेफोरखौ थारमाने बुंबा एसे उसुबिदा ओमफ्राय मालाबाफोर फैदों नामा फंबाय जेलाव नायनो नोंखौ सोर बियो नोंनि बे गार्लफ्रेन्डआथ' थारमाने सिगां फैबाय थादोंमोन खनसेनो फैबाय थादोंमोन ओमफ्राय दा 3 बोसोरसो जाबाय खुनु रिलेसन गैया आरो बेबायदि आरो रिलेसन गैला आरो जों गावबो नागारबाय होनबाय ओमफ्राय जोंनि न'खराबो थारमाने बिसिनि न'खरावबो थांनानै रायज्लायहैदों बिसिनि फिसायाबो फैदोंमोन ओमफ्राय दा बिमा बिफा बिदाफ्राबो बुजायहरदोंमोन बेखौ ओमफ्राय बियो मानियाखै दा मानियाखै जोंनिफ्रायबो नागारनाय जाबाय गावनिफ्रायबो नागारनाय जाबाय आरो बेबायदि आरो खिन्थु जोंनि माबा जायाखै आरो थारमाने मा होनो डिभर्स जायाखै आरो डिभर्स पेपाराव साइन होनाय जायाखै आरो बिसिङाव थांबाय आरो दा नागारलायनायावनो दंसै आरो बेबो गैला आंबो गैला आरो दा आंनि खोथाखौथ' बाथो दा गुबुनफोरनि दं हिनजाव गोनां बिसि गथ' गोनां बिसिना सोरनाबा हिनजावफ्रानो खारलाबायबाय माबा गथ' गथाय गारनानै बेबायदि जानानै दङ दा बेफोरखौ थारमाने जोंनि बर' लिडारफ्रा जायफोर पावाराव दं मायाव दं बेफोरखौबो नोजोर होनांगौ बा स्टुडेन्ट इउनियनाबो बेफोरखौ नोजोर होनांगौ बेफोरखौ नोजोर होनो हायाबालाय माथो स्टुडेन्ट इउनियन बेलाय सोरबा जोंनि आफादनि बर' हिनजावफ्राल' जायाखै गुबुन हिनजावफ्राबो बेबायदिनो जागासिनो बेफोरखौबो खेल लाजानो जों लुगैयो मानो होनोबा जों बेफोरबायदि जानायखौ जों बाहेरायावबो जों हमथाबोदोंमोन आरो उनावबो जोङो बाहेरायाव गबाय बायबा हमथागोन जोङो गुबुन जाथिजों बेफोरबायदि माबानाय गोमानाय मानाय बेफोरखौ जों सहायनो हाया पार्सनेलि नोंनि माखासे जारिमिनखौ खिथानो थाखाय फंबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय